खुलुमबाय बयखौबो बिटिआरआव गोदानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड मुंनि राजखान्थि हान्जा दादोंब्लाबो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जेबो खहा खालामनो हाया होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों नीलत स्वर्गियारि बिथाङा। गोदानै दानाय राजनीतिक हान्जा बिनि आसोल लिडारा जाबाय मानिजाथाव अनजालि दैमारि बिथां। अनजालि दैमारि बिथाङा सिगाङाव बिपिएफनि लिडारमोन। दा बिपिएफनिफ्राय बिथाङा नागारनानै बिपिएफखौ नागारनानै गोदान लिडार बा गोदान जि राजनीति हान्जा दाबाय, अब्ला जों मिथिबाय जे बै बिपिएफ हान्जाया बा बिपिएफ हान्जानिफ्राय गुगानानै फैनाय जाय बिथांमोन दङ बिथांमोनासो दिनै गोदान राजखान्थि हान्जा अनजालि बिथाङा दादों। बाहाय जों मिथिनो मोनबाय जे बाहाय इउपिपिएलनि कुनु खहा जानायनि खोथा गैया, खारन जाय दैदेनगिरिफोरा फैनानै गोदान राजखान्थि हान्जा दादों बिथांमोना जाबाय बिपिएफ हान्जानि। खारन अनजालि दैमारिया बिपिएफ हान्जानि नेहाथारिमोन, गतिके बिथाङा नेहाथारिमोन जिहेतु माने बेहाय इउपिपिएलनि कुनु खहा जानांगौनि कुनु खोथा गैया। दा बेखायनो बिपिएफआ दिनै बा बिपिएफ हान्जानिफ्राय गोबां लिडारफोरा सासेनि उनाव सासे गुगालांबाय थादों। दा बेबायदि गुगाबोनायाव दिनै बिपिएफ हान्जाया दुरबल जादों आरो गोदान पार्टी दानायाव बै पार्टीनि बा बिपिएफनि दैदेनगिरिफोरानो दिनै गोदान अनजालि दैमारिनि जि राजनीति दोलो बाहाय जगदान जादों। बाहाय कुनु इउपिपिएलनि खहा जाया। रायजोफोर डक्टर नीलत स्वर्गियारि बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्स होनानै नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा बिथाङा मा बाथ्रा बुंदों। बिथाङा जिखौ सानदों बिथांनि साननाय बायदिथ' मालाबाबो जाफुंजोबा नङा होमबा। बिथाङा खहा जाया होननानै बुंदों। मानो खहा जाया जानो? इउपिपिएल हान्जायाल' खहा जाया, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाबो खहा जागोन। मानो होननानै बुङोब्ला सोरबाया कंग्रेसखौ मोजां मोनग्रायाबो एपिबि एबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड मुंनि गोदान राजखान्थि हान्जानो भट होगोन नङा होमबा। बिदिनो बिजेपिखौ मोजां मोनग्राफ्राबो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड हान्जानो भट होगोन। बिपिएफनिफ्रायबो फैगोन, इउपिपिएलनिफ्रायबो फैगोन। अब्ला साननानै नाय माबायदि खहा जागोन। बयनिख्रुइ गेदेर खहा जासिना बिटिसिआव थाखानाय बर'नि मोननै रिजनेल पार्टी जायखौ जोङो बुङो बिपिएफ आरो इउपिपिएल। बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै राजखान्थि हान्जायानो बयनिख्रुइबो बांसिन गेदेर खहा जागोन फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावहाय। अबेबा मोनसे समस्थियाव इउपिपिएलनि बिजाथिया 500टा भट मोननानै देरहानांगौ जायगायावहाय बै 500टा भटआ इउपिपिएलनिफ्राय गावस्रानानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआव फैयोब्ला अब्ला बहा देरहाबावगोन नङा होमबा। दा बेफोरबायदिया जाखागोन। बिब्दिनो गेदेर खहा जागोन। थाङै थुङै बिटिसिआवहाय बिजेपियासो सरकार दागोनखौ आङो 100% साननानै मोनहरदों। बिटिसिआव बिजेपिया जुदि सरकार दायोब्ला, बिटिसिखौ बिजेपिया जुदि सालायनो मोनोब्ला अब्ला 6 सिडुलआ जोबस्रांबाय होननानै साननानै लानायानो गाहामसै। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा रोखायै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों गासै राजखान्थि हान्जायानो खहा जागोन। बेखौ रोखा फोरमायनानै होखाबाय खौरांगिरिनि सिगाङाव। नायनानै लादो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा मा बाथ्रा फोरमायदों। অঞ্জলি দৈমাৰীৰ নেতৃত্বত বড়োভূমিৰ ক্ষেত্ৰত কিবা প্ৰভাৱ পৰিব নেকি? মুখ্যমন্ত্ৰী বিচাৰা নাই এইটো প্ৰভাৱটো কিয় নপৰিব? প্ৰত্যেকজন মানুহৰে এটা সব ক্ষেত্ৰতে নিজৰ মানে কি কয় আপোনাৰ ফলোৱাৰ্ছ থাকে, টিম থাকে। গতিকে এইখিনি টিমটো একেলগে কথা বাৰ্তা পাতিয়ে লৈছে। গতিকে ৰাজনীতিত মানে সবটোৱে ফেক্টৰ। গতিকে ডেফিনেটলি এইটো হ'ব ইলেকশ্যনত। গতিকে নিজে জিকিব নোৱাৰিলেও কাকবা জিকাত কাকবা হাৰাত এইটো কামত আহিব, যিহেতু ভোট তেওঁলোকে ল'বই। গতিকে জিকা ভোটো ল'ব পাৰে আৰু জিকিব নোৱাৰিলে কোনোবা পাব পাৰে ভোটটো টানি দি পেলাই জিকিব নালাগা মানুহো জিকি যাব পাৰে। গতিকে চবৰে যিকোনো মানে ক্ষেত্ৰত ৰাজনীতিত ইণ্ডিপেণ্ডেণ্ট কোনোবা নমিনেশ্যন দিলেও সি 1000 ভোট লৈ পেলাই কাকবা হয়তো জিকিব লগাত 500 ভোটত হাৰাই দিয়াত এনেকুৱা কামত আহিব পাৰে। তো এইটো চবে ফেক্টৰ হয়। গতিকে তেখেতসকলে এটা পাৰপাছ লৈ গঠন কৰিছে। মুখ্যমন্ত্ৰীৰ কথাটো হ'ল কি, এই বিটিচিখন মানে এই অঞ্চলৰ ৰাইজৰ অভাৱ অভিযোগ লৈ পেলাই এটা দীঘলীয়া সংগ্ৰাম আৰু তাৰপিছত চৰকাৰে এই অঞ্চলৰ ৰাইজে নিজে
নিজৰ প্ৰয়োজনীয় কামবিলাক কৰিব পাৰা এই ক্ষমতাটো লগ থাকক বুলি কৰ্তৃত্ব প্ৰদান কৰিছে ভাৰত সংবিধানৰ ৬ষ্ঠ অনুসূচীৰ জৰিয়তে BTCৰ দ্বাৰা। এতিয়া BTCৰ কাৰণে আইন কানুন 40টা বিভাগৰ ক্ষেত্ৰত অসম চৰকাৰে নকৰে, BTC নিজে কৰে আৰু এই 40টা বিভাগত বিশেষভাৱে নিজে আঁচনি ল'বলৈও চৰকাৰে পুঁজি আবণ্টন কৰে আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰৰ আঁচনিবিলাকো BTC নিজে ডিচিশ্যন ল'ব পাৰে যে সেই আঁচনিখন কোনটো জাগাত কৰিব, কোনটো জিলাত কৰিব। গতিকে সেইটোৱেই কথা। रायजोफोर नोंथांमोना नुखाबाय मोनथिखाबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगेजेर बिश्वजित दैमारि सारा मा बाथ्रा बुंदों बिथाङानो रोखायै फोरमायनानै होखाबाय नङा होमबा। दा नीलय स्वर्गियारि बिथाङा गाव साननानै गावनि गोसोजों बुंनानै मा जानो नङा होमबा, समाजसो खोन्थासिगोन। बिनिखायनो सानो हयै गाव गावनि बेसेन गोसा भटखौ गाव गावनो एसे गोथौयै बिजिरलायनानै मोजां सोरबा सासे बिजाथिनो भट होनानै देरहासार खालामनाया गाहामसै। जेन सेक्सुवेला बासिनानै थायो, सेक्सुवेलखौ बासायनानै लाखिनो थाखाय गाव गावनि बेसेन गोसा भटखौ मोजाङै सानै हयै होब्लानो जाबाय।